babriya ayu babriya So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, mane dini he जोङो dress लायनो नागिरदों आरो फुजानि ओमफ्राय माखासे जाथि खुरमा बाय बाहागि बिसोरनोबो लाबोगोन आरो so माने मानि थाखाय लाबोदों माजों मा बेफोरखौ आङो खिथागोन आरो दाहाय माने नायलांदो गाइस भिडिअखौ ओमफ्राय माने नै आङो मोनसे दख'ना गानदों दे ओमफ्राय नोंसिनो खिथानो guys माने बे दख'नायानो जाहैबाय गोदोहाय आइ सिख्लायाव दानाय आरो ओमफ्राय सिगाङावबो गानखांखाबाय ओमफ्राय नै माबायदि ओमफ्राय नै बे गस्लायावहाय सायावहाय कालारा ओंखारदेरजोबबाय आरो माने ओमफ्राय दायोहाय नै कालारखौ होनबाबो गानबाय आरो आङो माने गानखायाखै आं खनसेबो सुनानै बिदि जादों ओमफ्राय दायो दख'नाखौ नायदो नै गोदोनि दानाय गोदोनि एकदम मिलायबाय आरो So guys, नै जोंना महिला पार्टिफ्रा एकदम रेडि आरो महिला पार्टि ओमफ्राय दानद्रेस दाबो फैया आंनियालाय नै हावै सिन्देला बेनो आरो आंना बेखौनो गानो आं गाइस बियोहाय बेरा हरा सिन्देल लाबोनायमोन आरो अखायाव दोनै नायदो माबायदि जाजोबखो ओमफ्राय नै गाइस नोंसिनो मोनसे खोथा खिथानो आङो सिथा आंखौ नाय ओमफ्राय बेखौ नाय ओमफ्राय बेखौ नाय मानसि देलायो बिसोरो आयु जोमग्रा ओमफ्राय आंखौ नाय हालोदा बेखौ नाय ओमफ्राय बेखौ नाय मानसि देलायो नुदों हाबा जानायफोरासो देलायमारो थैखागोन सानैजोंनो देलायो ओमफ्राय जोंना हौवाफ्रा मालायखौ फसायोनि मा आच्छा आयदै थैखागोनलै मालायखौ नालाय देलायनाय जायो मारै हिनजावफ्रा आलाय जाब्रै थायोबा गोदान गोसोथोयो हौवाफ्रा ओंखायनो मोजां देलायनांगौ आंनासो हिनजावा साबसिन होननायनि आयदै ओमफ्राय आंखौ नायदो आरो आंहासो नायजाखाया ओमफ्राय गोदो माइनावबा दंमोनबा नोगोद देलायो बाय बाय मुथु गाबनो दे सोनियालाय सोनिया बाय बाय गाबना दे खिथो आंखौ खुदुमलाय नालाय लाबोनाय नङा सासे सिगाङावसो थांलाय लांबाय मालाय थांबाय बियो फैसा लायो गाइस दानद्रेसा फैबाय आरो मा लाबोदों बेसेबां फैसा दङ बहुद फैसा दङ नै 1000 ओमफ्राय आरो माबा आरो गाइस आंनि इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट ओमफ्राय बेजों फुजानि ड्रेस आरो बहुत खुसि बयबो नोंलाय बोरैबा बयबो नोंलाय बोरैबा थारबि गानलु दामथारोलाय बोरैबा so माने आंनि खुसिखौ नोंसोर आंनि मोखाङाव नायनानै नुखाबाय जानो हागौ गाइस बहुत खुसि आरो ओमफ्राय माने बिदि फैसा जिखुनु फार्स्ट टाइम थांनो मोनदों आरो खेबसेनो बुरजाहाय so दायो ड्रेस लायनो थांसै सेरफांगुरियाव थांगासिनो आरो जों दिनै जोंनि लाबोआबो जानो हागौ माखासे रिलेटेड जायफ्रा जोंखौ नांगौ टाइमाव हेल्प खालामो बिसोरनि थाखाय लाबोगोन आरो स' नायलांदो गाइस नोंसोरो भिडिअखौ ओमफ्राय खेबसेनो जोङो दिनै फार्स्ट टाइम बिब' बिनानाव साथामजों थांदों आरो ओमफ्राय दादायाबो गारि रोंबाय नालाय मोजां जाबाय आरो स' नायलांदो गाइस ओमफ्राय गारिया बेसेबांबा गोजानाव गारबोबाय आरो जों बेसेबांबा गोजान थाबायो सुवादा
औ जोंखौ गालांग्रोनो हायोमोनथ' आरो जोंखौ गालांग्रोनो हायामोन नै बियो बोरैबाथार दान्द्राजा हाथाय लोगो मोनफैबावबायसो नै नायदो दख'नायावल' ट्रिप फैखायो जानो माने इम्परटेन्ट आंनि थाखाय बे दख'नानि लिस्टमोन बाजाराबो दाबो जोबा दिनै थाङै थुङै बावनो फैफिनबाय नै मबाइलावहाय माथो कालार डिसकालार नुयोना नै गांनै गांथाम गांब्रै गांबा सयथा लानाय नै माबा मारै नुदों ayo dia fैसा बिनासो दंखायो खेबनानै ला एसे आयुलै खेबखाबायना लास्ट बाजार नै थांजोबथारबाय बयबो गस्लायाबो बैबो औ फैलाबोदां आयु मेथाइया सिगांखानायलाय बेना सिलखार हनै हानोथ' जोंनिखौसो नायथारदों जोंनिखौसो नोजोर होदों दैबो गैया माबो गैया दङब्रा ओइयाव दं खनसे गब दावदै गोमो गनायखौ लांदोलै ए बेखौ जाया होमबालाय खेबसेनो गबोनलाय बोरै बियो दा फैया बोरै बियो दा फैया देन्जारथार बोराया आयौ स्ट्रिट फुड बाथाय पक'रा लाखाबाय बिस्रा नै सानैजों होख्लायथारदों मा खालामखो बेखौलाय मानो टमेट'खौ बाच्चा पार्टि बापरे न'नि उन्दैफ्रानो नायदो बेसे बुरजाखा लाबोगौ जेबो गैया नै आंना नाजों दाउ बयलारजोंमोन ओमफ्राय आं जाया जेबो दाउखौबो जाया नाखौबो जाया दाउदै एवदोंमोन दाउलाबो दाउदैल' आंहा मनाया माबा सादोंनोलै लायलाय फैबा लायलाय बेयो ओरैनो लगायहोबाय दा गाइस माने आंनि रुमावहाय रावबो फैया आरो माने फैया आं बहुत स्ट्रिक्ट नालाय ओइ बाजै औ थ' ओमफ्राय नै ओमफ्राय गाइस गासिबो सब सफैजोब्बाय ओमफ्राय मोनसे जिनिस थाबोबाय आरो आफस'स गाइस माने गुमैनि गस्लाया थाबोबाय आरो बहा थाबोगौ एकदम गोसोखांबाबो हाला आरो माथो खालामबावनो आरो आफस'स गोदान बायफिननांसिगोन आरो माने जोंनि शपिंआहाय कमप्लिट जाखायाखै
नेक्स्ट भिडिअआवहाय आरो शपिंनिनो भिडिअ जाबावगोन स' माने पार्ट 2 होननांसिगोन आरो बे भिडिअनि पार्ट 2 फैबावगोन स' बेखौबो नेनानै थाबानो जाबाय आरो एसे लेटबो जानो हागौ बाट फैगोन आरो स' गाइस माने दायोहाय एकदम नै फुङावनो थांगोन आरो दिनैहाय शपिंआव दिनै माने ओमफ्राय होमबाबो आं मियान भिडिअनि आउट्र होआखैमोन नालाय बेनिखायनो आउट्र होनो नागिरबाय आरो ओमफ्राय आङो दख'नाया बेखौनो गानफिनगोन आरो ओमफ्राय ब्लाउसआल' चेन्ज जागोन आरो स' बेनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ बाय बाय